Sagam. Sagam. Oh ai ơi, ma. Mothangna थांबाय दा साया लोंफैदो आबा. र' आइ थांगौ. लोंदो आफा. Sagam. मायै साहाया लोंखांनानै गलियाव थांब्रबना फैयाबा. मानायै जानाय लोंनाय जेबोआनो गैथारला लायब्रबना फैयाबा. नो आबा राङा. जागोन दे आयै. आयै मनाया र' लांगौ. थाब फै. बेरे फुंजानि बहा थांनो ओंखारदोंहाय? बहा थांनाय? गोनाव थांब्रबना फैनाय. बिजाब गांसे लायब्रबना फैनाय. ए थां बिदिब्ला आइ थाब थांना थाब फै. जागोन आफा. बिमा फिसा सायासैखौ एसे नोजोर हो. बिदि हारसिं बेरायलाबाय थानो दाहोबाय था. जुगा मोजां नङा. ससियेल मिडिया मोखां बिजाब खुलिबानो बर' सिख्लानि जिनाहारि खालामजानाय बुथारजानायल' नुसै. बहाय बिफा बेखौनो आंबो सम सम सानफ्लांबाय थासै फिसा हिन्जावनि थाखाय. दिनैनि जुगाव हिन्जाव माहारिनि सायाव जेबो सांग्रांथि लायाब्ला गासैबो बिमाफोरानो फिसा हिन्जाव जोनोम होनो गिगोनहाय बिफा. आया बेदरा ओइ सिख्ला नोंना मेगन थाइसे आंबो खोमाय नामा? ओइ सेंग्रा सोरखौ मेगनाव जालामा खोबनाय होनदों नों? दानो जोगगासिनो नारि मरा जाहोलायगोन. जों सुगुरना लानानै आंसो सुगुरना लानाय. ओइ आं बेखौ उदरावनो हागुलुजोबाय. बे बेदरा दाजा जानानै हागुलुजोबाय. हाय हाय मैथा जाय नांलायदोंमोन आं साला बे सिख्लायाव उमबो फैना सौग्रावलाबायखांसैलाय. ओइ सिख्ला बेयाव माबायदि जामा दल जानो. ए सिख्लायालाय माखौ नुखुलिबिलाय? ओइ सिख्ला माखौ नायगा माखौ नोंलाय? ओइ हा? होद जाम्बा. ए सिख्ला माथो जाम्बासो नोंलाय होद थानांसिगोन जानांलाय बेयाव. बेदरखौसो खोलना लांजोबोब्रा. Ngai mau nih. Hor. Haba. Mati bedoran ha gojatar. Mamalai euy, lamana ha burtar tani psela gelina beli. Bilai. जिराय लोगो दहायनो फैदों होननाया मानो गोबाव जाया फाग्लि? नैहाय फाग्लि आहा लामायाव माबा मोनसे जाथाय जाबोदों. देलाय खोन्थालाय. खोनासंमारनो नों फाग्लि. खोनासं बिदिब्ला.
फाग्लि बिजाबालाय गोबाव जाथारबाय थांसै थांदो होमबालाय लोगो मा सानबाय थादों सायास्रि फैदो आइ ओंखाम जाहैसै थौआय ini gozo ini sigaw ini ini tangas no orang tangas ini aja ayah थैबायसो नाङो थैबायसो Slap, mas yang itu tampil apa gimana? Tonton lama hati-hati मैयानि अमा बेदर खोलैना होनायखौसो गोसोआ बोरैबा मोनबाय थादों ओंखायनो आं दिनै नोंनो अमा बेदर बायना होफिननोसो फैदों नांला दे बेखौ सुना जाहैबाय आङो आरे मा खोनायाव मा थाखोलै ओइ मा मुं नोंना सोगोम आंनि मा सोगोम थ'ना जोंहा बैहाय दसे रायलायहैनो होद मानोब्रा थ'ना दसे रायलायहैनो हाथायाव थां दे थांसै सोगोम मा खालामदों नों सायस्रिनि आं ओरैनो जिरायना दं सोगोम आंहा नोंजों मोनसे खोथा दंमोन मा खोथा सायस्रि दे बुं होनजानाय नङा सोगोम नों आंखौ लालि दैमानि रुगुङाव लोगो हमफै जागोन दे अबाव थांनो आबा माबालायो साइसलिगाव थांना फैनाङो लोगोनाव सोगोम उदाङा लेंहर उनाव लिबियावनो थांना फैनाङो दे थां थाब फैयाबा सायस्रि जिराय मानो लेंहरामोन सायस्रि सोगोम खोथाखौ बबेनिफ्राय जागायना बबेयाव फोजोबहैनो सानस'नो हायासै सायस्रि जों सानैखौ बिदि नङा मानसिफ्रा नोजोर होगोन बेखायनो मा खोथा थोंजोङै बुं सायस्रि सोगोम निजोराया मालाबा लैथोनि जुदा जाफेरबाय नामा ओहो जाफेराखै आंबो निजोरा जाना नोंनि बिखानि लैथोआव गोजोमनो सानबाय सोगोम आं नोंनि फाग्लि जाबाय सोगोम
मा बुंदों नों सायास्रि आं नोंखौ नुजेननायनिफ्राय मानोबा आंनि गोसोआ नोंनि सावगारियावल' जाखांफैबाय आं गावखौनो मिन्थि मोनासै आं बबे लामाजों आगान सुरलांखो सायास्रि नों गावनि गोसोखौनो बुजिनो नाजा मिन्थिखागौ जेराव नोंबो नोंनि न'खर आरो आंनि न'खर हा अख्रांनि फाराग दं होनना जों सानैनि मोजां मोननायखौ नोंनि आइ बाबामोना मालाबाबो गनायनो सायास्रि सोगोम मोजां मोनलायनायाव जेबो हा अख्रांनि फाराग फैया मोजां मोनलायनो बयहाबो मोन्थाय दं मोजां मोनलायनाया गोसो जाबानो जाया बेवहाय मोननै गोसो गोरोबलायबासो मोजां मोनलायनाय जायो सायास्रि आं नोंथाङा मोजां मोननायनि फाखनाव गब'नो सानाखै आं थांसै सोगोम आं नोंनि थाखाय फाग्लि जागोन सायास्रि मा जादों आइ मानो मोदै हुगारदों जेबो जायाखै दहाय मेगनाव एम्फौ हाबदों फैदो आइ ओंखाम जाहैनोसै जाथ'आइ मानो आइ जाथ'आखै दे होमबालाय उदां थाथ'लाय औ मा खबर बबाव थांदों नों अ सोगोमोननाव थांनो सायास्रि उदां सोगोमनाव सोरबाफोर मोजां मोननो दं नामा ओहो दिनैसिम आं बेखौ रावजोंबो मोजां मोनलायनाय नुवाखै आरो बेहा बेबायदि रमान्टिकआव गोसोआनो गैखाया नाथाय आं मा खालामबावनो उदां आंनि सोगोमखौ आंनि गोसो गोरबोआव जायगा होखाबाय आंदि बेखौ बेसे मोजां मोनो उदां नों बिनि लोगो हिसाबै एसे बुजाय सायास्रि सोगोमनि गोसोखौ आं मिथिगौ सोगोमाबो मोजां मोननो गोसो दं नाथाय नोंनि न'खरजों सोगोमनि न'खरजों हा अख्रांनि फाराग दं बेनिखायनो बियो गोबां खोथा सानना नोंजों सोमोन्दो लाखिनो गिनाय मोन्दों उदां नैबे लाइजामखौ सोगोमनो हो जागोन दे सायास्रि बिदिब्ला औ दे मादै बे मैगंखौलाय माजों जाना होखोब्रा अ आदै फै जिराय फै दे जागोन दे माबाहाय आदै मैया ना गुरहैनाय मानैसो दंमोन बेजोंनो होलाना जानोसै हा सोगोमालाय बहा थांदों मादै हनै न' सिङावनो दं खोमा र' गाबज्रिनि सोगोम सोगोम औ आइ उदां फैदों बाहेरायाव ओंखारबो हा बेसे गोबाव जाखो उदां बारा बावाखै नै दासो हा मानोथ' खबर हरग्रा फैब्रबखो उदां आं लामाखै फैबाय थानाय समाव सायास्रिखौ लोगो मोन्दोंमोन सायास्रिया नोंनो होनो थाखाय गांसे लाइजाम हरफादों बेखौनो होनो थाखाय फैदों आं सोगोमनो लाइजामा सोर सायास्रि आदै उदां आरो बे लाइजामखौ मानो हरदों अ मादै बै फाख्रिगुरिनि मदन माहाजोननि फिसाजो खबरदार सोगोम नों बे सिख्लाजों सोमोन्दो लाखिनो मोननाय नङा मालाबा नुफेरनाय नों सोगोम गोनांनि फिसाया जोंबायदि गोरिबनाव मोजाङै संसार जाफैनाय दोन दौलत गोनांनि फिसाया गोरिबखौ मोजां मोनफ्लानानै गोरिब न'खरनि गोजोन अनलायनायखौ थेर बेथेर खालामनायनि अनगा जेबो गैया मादै आं थांनोसै सोगोमखौ एसे नोजोर हो औ दे आदै थां सोगोम नों मानसि हिसाबै सासे मानसिनि जिउनि बेसेनखौ साननो रोङोब्ला नों सासे सुबुंनि जिउ बासायनो लालि दैमानि रुगुङाव 2 मिनिटनि गेजेरावनो फै नङाब्ला सासे मानसिया लैथोनि बिखायाव
गोमोरलांसिगोन। अबाव थांनो सोगोम? Sayasri! I love you, Sayasri. I love you. I love you. Deh, biar jereng sih. Sayasri, nोंना बाबाया जुदि आंनो हराबा नों मा खालामनो? होद जाम्बा खारखुमाना हाबा लागोन आरो। आइ आफा हरा मालाय माथो जाखो खारखुमाना हाबा लागोन आरो। Sob jambi, खारखुमाना हाबा लाना बहा थानो दे? ना आं हारा ग्रफेन दं? सोगोम बेफोरखौ सानबाय थानाङा आं दंना। आंनि आइ आफाया गुबुन बायदि नंखाय। आं गोबांनि मोजां मोनलायनायखौ नुबोदों Sayasri. गोनांनि फिसाया गोरिबनि फिसाखौबो मुगैया मुजुवा जुलि लाबोनायखौ नुदों Sayasri. नाथाय आं गोजोनै संसार जानायखौ नुफेराखै। नंखाय अननायनि मुङाव गोरिब न'खरनि अनलायनायखौ सिफायनो नुसै। बेखायनो आंबो गिदों Sayasri. सोगोम सानदों नामा नों धोन दौलत गोनांनि फिसानाव अननाय गैया गोसो गैया ना? गासैबो मानसिनि गोसोआ एखे नङा सोगोम। आंखौ नों गुबुनजों दा रुजु। नोंनि खर' दांना बुंबाय आं नोंखौ जिउ जोबजासिम नागारा। जुदि आं आंनि समायखौ सिफायो अब्ला आंखौ इसोरा साजा होथो। जोंनि मोजां मोनलायनाय अरायबो सैथोजों थाथों Sayasri. बेलाय माथो मदन माहाजोननि फिसाजोसो नायखोमानो द'सो। फटक साफायना लानो र' मदन माहाजोननो खोन्थायनो लां। माहाजोन बाबु! ए माथो एरला फंबायसोलाय। हा फैफेरा दिनैलाय मानो फैलाबायखो फंबाय एरला? फै जिराय फै। बिमा नै फंबाय एरला फैदो गय लाबो। हा मानोथो फैदों फंबाय एरला? माहाजोन बाबु, नोंसा बहा थांदों? माथो नुथाराखै? ए एरला आगै लोगोनाव थांदो खोमा। नै एरला आगै गया जाग्रोदो। दे जागोन बाजै। माहाजोन बाबु, नोंनि नोंसाजोआ बैग्रिगुरि गामिनि गैजा रोङि बिदांस्रिनि फिसालाजोंसो आलि दैमा जिङाव। आं लाजिनाय मोनदोंलै माहाजोन बाबु। नोंसोर बायदि आखाइ गोलावनि फिसाजोआ बेबायदि गैजा रोङिनि फिसालाजों सोमोन्दो लाखिनो समाया माहाजोन बाबु। एरला नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नि फिसा हिनजाव बेफोरबायदि जानो हाया। औ आंनि फिसाजोआ बेबायदि जानो हाया। उफ गुसु जा माहाजोन बाबु। नैबे सावगारिखौ नाय माहाजोन बाबु। फैथों बे सालिया आंनि गन्थं मोखां हाजोब्बाय। आं थांसै दै माहाजोन बाबु, आं थांसै। मानो फैदोंमोन बेलाय? Sayasri, थाथ'। आं बेफोरखौ मा खोनादों Sayasri? बिमा बिफानि गन्थं हानो सानदों नामा नों? आफा मा बुंलाबायखो नों? सिरि था नों, फंसे बाथ्रा दा बुं। मिन्थियाखै सानदों नामा नोङो? बै गैजा रोङि फिसाजों मा सोमोन्दो खानो सानदों नोङो? आं बे सोमोन्दोखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हाया। बिमा, बेखौ दरजा फांना दोनै। सिगदा हट सिगदा र' हरगौ। लगायना हो लगायना।
Hai Gosum, lama mana udah? Ada perkara bisa kemana lada? मा सोगोम नोंबो सोबदों नामा Gosum, angke bersikil rasan. Nungsur pribadi kadi bisa dekar. Nungsur kumnanu faraisme lain prasol. Arni saya sungguh merasa nak pornal lilin kumalan zubai. 저거 의정님이 말아봐. 내가 집사는. Oh Gosum, nungsur pribadi kan kau kikar. 예, 그자리 밉시야. 나글레는 그. 타이거 누구 सोगोम सामफ्राम बबेयाव थांबाय थायो नों आंनि खोथाखौ मानियै मारदियासै सोगोम मालाय गिदिर गोलावनि फिसाजोजों नंखाय हंनायाव बुरखाय जामारबाय नों Ayai, saya sering kesal gumun baik nonga. Bini gosoa जोबोद मोजां. Bini गोसोआव माहाजोन गोरिब जेबो फाराग गैया. आरो बियो आंनि खर' दांना समाय लादों आयै. होमबाबो गिनाय फैयो सोगोम फिसा आयै आं थांसै. Sasri, masih sih dinilai. सोगोम दिनै आं फानजारियाव जोबथेजानाय दाउ बायदि जानांबाय सोगोम आंहा राहा गैला गांखं सिबना उदाङै बिरनो मा दं Sasri बुङा मानो? सोगोम जोंनि आइ आफाया जोंनि मोजां मोनलायनायखौ मिन्थिनानै हेंथा होदों आरो रायदों आरो जोंनि आइ आफाया जोंनि मोजां मोनलायनायखौ नागारलायनो थिनदों मा? आं मिथिखादोंमोन Sasri. जोंनि मोजां मोनलायनायखौ नोंनाय बाबाया मालाबाबो जाफुंहोआ होननानै. नाथाय आं मा खालामनो? जों खोथा नागारलायनो हाबावगोन? हाया सोगोम आंबो नोंखौ नागारनो नांगौबा नोंनि थाखाय जिउखौनो दान होगोन सोगोम थ' आंखौ दिनैनो नोंनि न'आव लांदो हे, र' बिसोरखौ खोन्थानो हागोन. थौदो. माहाजोन बाबु, नोंसा जोगोसो गोमालाना थांबाय. मा? बिदि जादों? मा थांसै माहाजोन बाबु आं थांसै. हाब बस दिनै मा खालाम लाबोखरा बेयावलाय लामा गुदिनि बैग्रि बारियावलाय होद बुद नों मोनथिया सिथा बै जाम्बा बे टाइमाव सामफ्रामबो बै फाख्रिगुरि गामिनि मदन माहाजोननि फिसाजा थांलाय फैलाय जाबाय थायो बेखौ आं दिनै थाब हमनानै वा बस बा ओइ जाला अ थांखौब्रा मानसियालाय मा बोरो सिदा बोरो बेना बस मा जाखो सिगदालाय बावबाय बस हानासो जाला बेना बसनाव साराया ये दं सारा ए बस अबाव बे गायावना गायाव अ बस जागोन दे गोथावना गोथाव नोंनि जानायावलाय गोथाव जागोन बस मोजां ना बस साराया जाबाय बै खनसे फैना होलायबाय दं मदन माहाजोननि फिसाजोनि खना फैनाय नङा बर फिसाजोनि हेलौ माहाजोन बाबु मा खबर गोसोम नों बहा दं? नोंसोर दानो सुगुम थांनाय फोजोबना फै आरो आंनि फिसाजोखौ लाना फै. अ माहाजोन बाबु खोथाया बिदिसो बेफोर खामानियाथ' आंनि आसि फिसानिल' खामानि नाथाय माहाजोन बाबु बे खामानिनि थाखाय गुरलाब नांगौ गुरलाब जागोन खामानिखौल' मावग्रोदो रांखौ जेसे नांगौ आं हरनो नाजागोन. गुड माहाजोन बाबु जागोन दोनबाय बिदिब्ला जोगोन बै साननि खिथेरखौ दिनैसो बदला लानो मोनसिगोन आं मोनसिगोन बस मोनसिगोन हट सादो थौ 어 잠깐 빨리 좀 가봐 만난 거 와 우리 시대는 그냥 그야 저거 봐버려 मा गोसोम आं नङा फैदो आरो मा दावरावसि 저거 आंनिफ्राय मोनसेल' बुस्थु लांनो फैदो बेनो जाबाय सायास्रि मा साइसजों मा खोनादों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय मदन माहाजोननि थिननायाव नोंखौ बुथारना सायास्रिखौ लांनो फैनाय जाबाय
नों थैनो राजि जादो सोगोम औ नों थैनो राजि जादो गोसो गैयामोन आंबो अन्थाव बाथाव नोंखौ बुथारनो नाथाय मा खालामनो माबा मोनसे मोननोबा माबा मोनसे खोमानांगौ जायो याद Nakama lagu ini saya Sri bos tangseng bos tuh Mas Sugeng, nunggu sebelum nama. Selai, Sugeng kemana kok? Wah, Budi. Ready? Now, action. Action. Ayah, habis tu lah.